बुजाय नङा दां 44 नाम्बार सिलिं दं ओमफ्राय जेकाट मेसिन दं जेकाट मेसिनखौथ' आं नुबाय जेरावबो नुजोब्बाय सनसन जानायनि सिगां सिएम सारा बेनि अर्डार होदों ओमफ्राय अलरेडि फैखाजोब्बाय दा सोलायथ'आबो मायाबो बिदि फैसा होनानैसो लाबोजोबनाय बाहेरानिफ्राय हयथ' बेनारस सुबिदा जाहैबाय आगोमाबो सुबिदा बै माबायाव आगोमा नै 11 12 होनांसिगौ गोजोननाय थाबाय सार्टिफिकेट मोनबाय मालाय बेहा ओरैनो मोनगौमोन बेखौ मा जानो सानदों मानसिफोरा बुस्थुखौ लानानै बेखौ एसे खोन्थाना होदो जुदि नोंसोर इन्ट्रेस्टबा हारसिं जुदि बायनानै लानोबा मोजां बुस्थु आरो नोंसिनि ससाइटियावनो जुदि ज'नो जों बिसिनो बाहायनायाथ' जानायानो बिदि जाखाया नोंसोरो ज'यै ज'यैनो बायनानै आजां फुजा बुंबा फैसाथ' नांगौना फैसा नांगौबा नोंसोर ज'यैनो बे मुद्राखौ आं मुद्राखौ लानो होनना बुंबानो लोगो लोगो जायो थाब जायो ससाइटिनिया ओरैबायदि जायो आरो जेनेबा मालाबा बिराद दावराव दावसि जायो इन्डिभिजुवेलखौनो बेस्ट मोनथाम मोनब्रैसो गथाय जायखिया नोंसोरो सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ दायथ' लानानै हयथ' जोंनो सालायनोसै होननानै माबायोबा नोंसोर खालामो फैसा खरसा गारनानै मोजां गारनाय नङा लांदो नांगौबा जोङो फन नाम्बारखौ दोनफाजोबना नैबे माबाया थांथोंसै बैसागु बायनानै बैसागु सिगाङाव सन्जिता हनै नोंसोर माबाय नालाय 10 दिन एबा सप्तासेसो मोनबानो एकदम जागोन जोंनि बर'आ राव फालखौ सोमानो थाखाय नारसिन बायनानै गायो होनबायना न'आव दाग्रा चिरां क'क्राझाराव जि दाग्रा रोखोमनिफ्राय नोंसोरसो एबार एभेलेबेल खालामनांसिगोन गासिबो बे माबाया थांलाय साहित्य सभायाव गासिबो उदालगुरि माबायाव मानसिफ्रा उदालगुरिनि उल्टा साइडनि बाक्सानि गोजा गासिबो फैनाया सनालिनो खालामनाय नोंसोरो ना जेनेबा प्राइभेट बायदि गावबा बानायना लादो न'आवनो दादो मोनसेया थिग खालाम जाबाय माबा प्रग्रामा नोंसोरनि बे मोनसेयाव ज' जादोलाय बेबो जायो बे सिस्टेमखौ खालाम गोदोनि सिस्टेम खालामना जोङोथ' मेसिन मोजां मोनबा जोङो न'आवनो दाग्रा गावबा न'आवनो मेसिन मोनसे मोनबानो जोङो दानो हायो बिजनेसआनो थाद दोनजायो बेखौनो नोंसिना 44टा फैगोन नालाय 20टासो बहायदो बा 10टासो बहायदो गावबा खालि मेसिनखौल' बायनानै लानाय खालामदों नों गावबाव मेसिनखौ बायना लानांगौबा जास्ट बे मेसिन बायनांगौ थागोन मेसिन थाब थुब दंखाजोबो नालाय राननांगौ ससाइटियाव बारा दाम नङाबाथ' ना 7,000निखौ बेस्ट ना 10,000 आगरखौसो दानांलाब्रा रेडिमेड बायना रोंबाय दाथ' रोंबाय बिरखस्रि गोसोना गोसो ओंखारबाय बेहाबो उफाय गैया जन्थ्र खाथियाव रोगाबा नोंसोर रोङा बे हौवाफोरनि खामानिसो होनजाबाय जोंनाथ' बेग सुनानै बिराद मालाय मोननै इनकाम खालामो दानो गोसो गैला बेगावसो थांजोब्बाय बेबो प्रफिट दङ बिराद फानबायनो दा
बाहाय सोलोंदों बाहायनो सोलोंदों बेहायनो दसे हायो ए आखाइ गोलैबाथाय माबाया होमबालाय नोंसिना डाबल ट्रेनिं जाबाय बिसोरो मास मोनसेयाव 16 खाननि दानो मास मोनसेयाव 3000नि फानदों बा होमबाथ' आयौ बिराद बुरजा जायो ओमफ्राय बिसिनावहाय 8000ल' थांदों खुन्दुं दानो खस्थ' खालामनाय खरसाया आयौ प्रफिटआ होमबा 16 खानाव नोङो 3000 जों फान बेसेबां फैयो सानदो होमबा मा खालामदों माबा जोंना ट्रेनिं होनाया जों बिदियाव फैखायामोन जोंना जोंना रेडिमेड जोंना दंखायो नालाय मोजां मेसिन दंखायो नालाय जेनेबा हमना ला बाजैमोननि गामियाव एसे इक'नमिक सि दाग्रा इन्ट्रेस्ट बे बिसोर लाबोबाय थियाटार देखायनाय बायदि 30 दिन जोङो ट्रेनिं होबाय 30 साबसिनसो जायोमोन बिदिबाथ' नोंसोर थाफानानै बिदि होनायबाथ' बे मानसिफ्रा जों मास्टारखौ होनांगौबाय जोंहाथ' थाखाजोब्बाय नालाय जाय जाय मानसिया बायनो हायो बायहोबाय बिराद मोजां आरो जोंहा बायनो हाया बै माबाया SRLM SRLजों टाइप खालामनानै होयोमोन बे बांसिन दायथ' दंबावो बेखौ मावबानो लन लाना आरामसे 2 थाला 3 थाला थालाखौ नांगौला सोलिना थानो फिसाफोरखौ फोरोंनो हानाय मोनबानो जायो जोंनो देलायनायखौ जों देलायनो हानाय फिसायनाव बिबाय रागा जोङो मालाबा बेनो ना सार हेल' होननाया ना न'निबो खामानि मोनबाय न'निबो ओरैहाय जों फारसेथिं पार्ट टाइम बायदि जगायो जोंहाबो बेखौ फोरोंखांनानै लानानै खाथि लानानै सानैसो थावसो होजाबाय फिसिं गाज्रिनि जोंबो नोंसोरखौ मोननायखाय लानो भैरबिया गैया ओमफ्राय नै गेजेराव बिराद दाग्रा जुग्रा गासिबो दस्रा दं नामा सोरबा फराबाबो जायो दे नै आन्दायगोनबो नागारफैद' नै दा दिनै जि दानाय जोबनायनि 45 जोबनायनि 45 देस जोबनायनि दिनै जानाय लोंनाय नै लागाव साहा रानना हरदो साहा सिंग्रा मिस्टि दा सोरबा सासे साहाया दंलायबावो नै सिनि साम्पा दं रसगल्ला दङ ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय बुजिया बुन्दिया बुन्दा बुन्दि नों लागोन जागोन ना जाला साहा रानना हरनाय दे दिनै ओमफ्राय नुनाय नंला रावबो दिनै गासिबो रेडि जाखादों नै साहाया ओरै हांहरलायदो नोंथांमोना थाब हांहरलायना जादो सिंग्राया जानो हायो जायानो मोनबाय मिस्टि मोनजाबाय दे जादो दे जादो मोनाखै ओरै साहा मोनाखै होथारबाय आं जानायाव लाजिना आबै जादो आबै जादो ओमफ्राय पुलिसनि गिलासाथ' गैला हा मोनसे गुफुर दंबावोमोन ना गैला गुफुरा पुलिसनि गुफुरा नै गंथाम गामसा दानाय रानबाय गामसा दानाय नै आहाबो लाबाय नोंना गामसाया गांनै हरसै होननानै मेरनो ओरै देखायनाय गामसाया न'आव खेवैदो न'आव दा जुनानै लाफिनदो लाबाय मेदामाबो
감사야. 네. 그런 거. 이건도 생나는 데 가는 튼등하게 나이도 할 육인데. yang gamsa gang sigang gang này đã được mà ăn thuốc quỷ bên đường đầu nữa cái năng này này các bạn đây lớp sạch đâyมาไทยได้แหล่งคนนี้มาคาเฟ่มาดูบีอะไรนี่อะไรอะไรคือต้องดูอะไรน่าสบายนี่น่ะเรามาที่สปาเนี่ยมือจังเลยสิอีพวกมืออะไรกันพวกคุณให้อันนี้ชิลิชิลาส่งน่ะใช่ป่ะ